नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायहरबाय आसा खालामो गासिबो मोजां दङ जों भुटान थांनो नागिरदों नायलांदो आरो जायगायाव देखायलांगोन आरोना थ' लेट्स गो खोबाय गारियाव नों साथामा बे जेरैबाय आजि एक्ट्रिसा गाखोबाय दे वाव गाखोबाय लोगोफोर नायलांदो गारियाव मोनसे मोनसे बर दे बेखौसो सानबाय थाखादोंमोन भुटान हाब्बाय भुटान थाग्रा बिसोर गासिबो नै भुटान थाग्राफोर बिसोर गासिबो फेमिलि फैदोंबा नै बाबा गेट पास खालामदों भुटान हाब्बाय भुटानाव दे गेट पास खालामगासिनो अरजायालै जायो जोंना सावाया सानजानो बेरायनो फैनाया नुलायथारसो बोसोरसेयाव खनथामसो गोदान लामा जायो दा दाल' सिगां थांबाबो बेनो बे नुलांबाय थायो ओमफ्राय मोनहैयाना जेला गाखोयो अब्लासो मिथियो बरिया जाखाबा जादालाङा जों बानायनाया फार्स्ट बानायजेननाया ओमफ्राय बे दालांखौ फिसिनायाव थांमोनाखसै हाबनो मोनाखैहाय बिमा दै जाबा दे ओरैनो बिथिं नुवासै नालाय उद्राय Amahai sona bita bunne Pikegang Musine Tidak bunne Mari rilis mereka semua Purnima Okapa Amahai sona bita bunhai Pikegang आंखौ नों बिलिरलांदों सना बिदि दाबुंहाय बुजिना सिफुंनि देंखोजों आंखौ लिंहरनो वाव सो बिउटिफुल प्लेस बिराद मोजां जायगा आरोना दैयाबो बरिया वाव नाइस बिउटिफुल बरिया guys wow बिरनो गोसो जायो रंजानो गोसो जायो दैयाव दसे जिरायथ'दों दसे मम' जादों नै जोंना आदाया दासो हादों दे आदा सासेया habjोब्बाय गासिबो खामजानो हाबबाय खामजानोसै मा हटेल मोनलाय हटेल नामा बादर हटेल जाग्राया बाहर बाहर बै गायाव नों गायाव फुदो बाहर पानी है ओ बे जानोसै एसे उनाव
Mami, mama, sepeda menunggu selangku. Mami, sepeda menunggu selangku. गथ'फोरनि गस्ला जा मोजां मोजां दं भुटानाव वाव थांसै बावला दसे थानानै थांसै दै बेयाव हाबनो दसे वाव नायलांदो भिडिअखौ नोंथाङा नोंखौ नुवाब्ला दरसि दरसि मोनो गारियाव गाखोजोब्बाय एयारपर्टआव फैनो दा दिबस खालामनो फैदों नायलांदो नोंथांमोना वाव टु फेमिलि गासिबो फेमिलिजों नायलांदो नोंथांमोना कपि बाय बाय नोंथांमोना सफैबाय आरोना दा थांसै जों बेनि गारि आरोना जों मोनफैबाय माने भुटान थांनानै आरोना दा थांसिगोन आरो जों न'आव जोङो बेरायखांबाय दा जों न'आव थांसिगोन बेनिफ्राय बाय बाय